명소나네 비전 페이크는 Ada Mendele handsome sinawai. 마블 핸섬슨 그라 Handsome sinengura doa ada Mendele ya. Ibrahim itu sabsinda. Ada dah kali Ibrahim. 다리 그야 흔나네 다리 그이고 싶어 다리 그야 마네 제부 그야 랑롱 그야 Angni choice-a dari gayaiखौसो आं dari gayaiखौसो बिराद मोजां मोनो slim 후바이 산는 라드 다문에오는 슬림슬람 호접바이 가시고 호접바이 산는 라드 아예 제부 그야 리비노 제부 그야 Thewबो बे Ada Mendele नोंनिफ्राय साबसिनथार आखलावबो मोजां नोंहाथ' आखलावबो आं जा 아예 만사 소스마 호마크 긴달리는 게 그래 राजन दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै जेनेबा माखौबा एक्सटेनसन खालामनो हायो बैसोखौबो एक्सटेनसन खालामनो हानायमोनब्ला सेंग्रा सिख्लाफोरखौ नुनानै आंबो एसे 12 बोसोरसो जाफिननो गोसो जायोमोन आखा थाबाय गोजोन्थों फैगासिनो दं बिथाङा दे जिफोर होदो